लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौनो फुंनिफ्रायनो गाजा गोमजायै बायदि आबहावा फोसाबनाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लानायजों जागायो आरो बर' हारिनि हारिमुनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय खननाय मोसानाय आइजोफोरनि हानजा मोसानाय सेंग्रा सिख्लाफोरनि हानजा ज' मोसानाय बैसागु मेथाइ खननाय बैसागु रानि मोसानाय बैसागु खुंग्रि मोसानाय बायदि बायदिनि बादायलायनाय हाबाफारिफोरबो खुंफुंनाय जायो। मोनाबिलिनि समाव फुंबिलि बिलिफां हाबाफारियाव बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला मसुलपुरनि बर'नि मुंदांखा देंखोगिरि आरो फावगिरि बिराज मुसाहारिजों लोगोसे रकेट मुसाहारि बिथांमोना। आंनि मुङा थरायना प्रमिला ब्रह्म। आं साखोला बानायनि आरो आं लखिमपुर डिस्ट्रिक्टनिनो। ओमफ्राय आं दिनै बैसागु रानि मोसानो फैदोंमोन। दा देरहाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों मोसाफेरनाय नङामोन जेनेबा देग्लाय फार्स्ट मोसानाय माने सेकेन्ड मोसानाय आरो बेयाव आं सेथि बान्थाखौ मोन्दों आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेनो बिदि क्लासबो लाफेरा आरो देग्लाय बैसागु एथ' सिखायनायबो जायाखैमोन गामियाव सिखायबा एसे हाफ्राबोमोनबो जानो हानायमोन नाथाय सिखायाखैमोन आरो बेनोसै आं सेथि आंनि बिनानावथ' गैया बिब' दङ आदा दं ओमफ्राय लोगोफोरखौ बिदिनो सानो आरो जेनेबा इसोरबो आंनि बायदि जेनेबा देरहानो हाथों आवगायलांनो हाथों सानो। जों सिगांनिफ्रायनो थांखि लानाय बादियै गासै 9 आयदानि सायाव बादायलायनाय होगोन होननानै बुंखादोंमोन। बेबायदिनो 9 आयदानि सायाव जोङो बादायलायनायखौ होबाय। गिबियावनो बिहामजो हानजानि मोसानाय, नैथियाव सिख्लाफोरनि हानजा, थामथियाव सेंग्रा सिख्ला हानजा, बेनिफ्राय ब्रैथियाव बैसागु मेथाइ खननाय, बेनिफ्राय बाथियाव जावजा मोसानाय, दथियाव बैसागु रानि, स्निथियाव बैसागु खुंग्रि, थामथियाव बिहामजो रानि। गासै बान्थाया मोन 21 मोनथाम बान्था नाथाय खुंग्रि रानि आरो बिहामजो रानियाव मोननै होनाय जादों आरो ओमफ्राय एसे सिगांनो आं फोसावखादों खालमासियाव जोङो नाजागोन मोनथाम बान्था होनो थाखाय बैसागु खुंग्रि बैसागु रानि बिहामजो रानिनि थाखाय। जोङो गुबुन बोसोरनिफ्राय देग्लाय बांसिन गोसोखौ दुंलोब मोन्दों, साबसिन मोन्दों आरो इयुनाव बेनिख्रुइ आरो साबसिन जागोन होननानै आं मिजिंथिदों। जोङो साबायखर मोन्दों बेनि थाखाय मोनसे जारिमिन सुजुनो थाखाय जाबादि खुगा लाइसि मान्दार बिबार दिहुनबाय गिबि खेबनि थाखाय। आं सिमेन्ट सापरियाव एसे गाजा गोमजा जादों। गासै बेसे जाखो मोन 23थि बिथांमोना खुंबाय नाथाय दासिमबो बिथांमोना बिजाब दिहुननो हायाखै। आं मिनेस्वर बसुमतारिनाव सोंदों, बेनिफ्राय लोगोआव फैफानायफोरनिफ्राय सोंदों जे दासिमबो बिथांमोनहा गांसे जारिमिन दोननो थाखाय लाइसि दिहुननो हायाखै आरो जों बेनि थाखाय गोग्गानो हायो। गिबि खेबनि थाखाय दिहुनदों, बे मोनसे जारिमिन जानानै थाबाय आरो इयुनाव खालमासि जोङो एसे गेदेर भलिउमनि खुगा लाइसिखौ सुजुगोन। मोनसे दुखुनां बाथ्राया बेनो खम समनि गेजेराव जोङो सेबखांनो हायैनि थाखायनो लिरबिदांखौ मोनदोंब्लाबो रायथाइ, सल'बाथा, सल'मा एबा सावरायथाइखौ होनो हायाखिसै आरो खन्थाइ दोंबाल' होनो हादों। बेनिफ्राय माखासे रेकर्डखौ होनो हादों, सुजुगिरिनि फंनैसो, मासिगिरिनि फंनैसो, बेनिफ्राय माखासे रेकर्ड। बेनिफ्राय मोनाबिलियाव जाबायदि नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360